खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय ब्लग फिसा लाबोदों ओमफ्राय आं मोनसे जायगायाव थांगासिनो दङ ओमफ्राय मोनसे जायगाखौ आं खोन्थाथ'ला अखाबो फिसा फिसा हाबाय माथो नै बेफोरबायदि हाइवे र'डआवसो दङ मेथाइयाबो बिराद सलिडखा रैसुमै बै समनि आदा बिग्रायनि मेथाइ पुराना मडेल पुराना साइज मेथाइ बेखौ गोसोखांदों आरोखि बेफोर मेथाइफोरखौ डेन्जारथार मेथाइयाबो गोगोमखा माने हाग्रायाव थाब्ला बेफोरबायदिखौ जों खोनासंनानै आगोर मोनामोन सनि टेप फिसाया वाकमेन ना मा मेन बेखौ लानानै बिराद मोजां खोनासङोमोन आरो केसेटआ ओरैहाय माने बेगा बरथिक जागुलायलाङो बायनायफ्रा 35 थाखा 40 थाखा बेफोरबायदि होनानै बायनांगोन आरो थ' नै माइ गायनायफ्राबो बा मोनसे बाथ्राया बेनो नैबे बानायसोआ दाखालि जों सानै ओमफ्राय जोंनि बानायसो बैनायनि फिसाज्ला बेखौ आं लाना थांदोंमोन माबा पक'रा जाहैदोंमोन खुगाखौ माबायदि सिलायथारो नोगोद असाखा बे गथ'आ माने दा बुंसै बिमा बिफाखौ जे ओरैबायदि थगायो बा बिफाया हास्लाबबावालै बेजों थगायनायाव बिदि आरोखि हाब बिलाय मा खालामनो नागिरदों बिलाय थैनो नागिरदों ना मा बिलाय मरिबा खुजिसे साला बदमाइसथ' साला महा बदमाइस लामालै बिराद सलिड जाबाय माबोरै जादों खुगाया हा हेद बेनोथ' गुदुङाव सोथाबना लाबाय थाखो बिलाय ए मोनफा गाहाम सोनाङा दा गोथाव हा जाला जादो रादे सुदो आखाइजों दांनानै आरोबाव सुबावबाय आखाइजों दांबाय गुदुं गुदुंथार ना मा जालाय दे जादोरा दे लाजिदों ना मा लाजिदों हा लाजिनो गोरों